Viral, viral, viral. I don't like. I avoid. What? Dạo này săn phải và ngau đi bạn thì gắt thì mình cái bóng móc mình gắt hơn là đấy anh chồng bị ăn được anh chồng bị dia lupa datang baby di khoang status berhenani layakai baby lu kan hanu na baby di khoang mana ki haya bagar di sinai min sbai baik itu aku ke dan dia bai dia mi chorda bai adu tu sini renga min sbai shujo kalam renga ang da student kalam dan ba madu cuma min sbai shujo kalam na haya ang da min sbai baby file ni hega min sbai ang lakas hancu ka bai ang kono kalam hala min sbai ang berat bi kaya na girl leader min sbai das bai da bu sini renga ni sere bodo dung bodo support kalam lain renga nenggo seklap kan ang bangsin bai da kalam neng seklap dan berat das diga komen hodem berat bai da kalam basnya ada angko ang Facebook hugan tuan bara sana gitu hugan dengan angko jadi apa gau kucing berbeda kalam da bai thane ko zang mun mini kan man spai mini gat gat komen si ang nai di min sbai bai komen ko ma budi ba mana nama Viral, viral, viral. I don't like. I avoid. But virals likes me. I can't avoid. So holy gosh, today I'm with Pagri, but I'm not Punjabi. I'm also Bodo, and now I'm talking to in Bodo also. So लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे खिग्रा स्टुडिय'आव फिन खेबसे बरायबावनाय जाबाय आरो दिनैनि भिडिअ'आ मा जागोन नोंथांमोना एसे सिगाङाव नायनानै मिथिखाबाय जानांगौ। थ' बिदिबा भिडिअ'खौ सुरु खालामसै। सिगाङावनो नैबे खिब्रमानि खुलुमनायखौ नायग्रोदो। खुलुमबाय आंनि अननाय आरो मोजां मोननायखौ साफ्रोमनोबो जासिहरग्रोनाय जाबाय। नोरै आखाइ हमनानै खुलुमो। खुलुमनाया बिदिखौ ना आखाइ थाइनैजों खबजबनानै खुलुमबाय होनबासो खुलुमदों होननानै फोथायो। ओमफ्राय आङो बे भिडिअ'खौ माने लाबो होननानै सानदोंमोन ओमफ्राय होनबा बे भिडिअ'खौ लाबोआ होननाया मानोथो लाबोख' मानोथो लाबोनाय मेमसा माखौ बुङो जेन'बा माबायदि नोंसोर मोजां बानायब्रा एसे बानायबाबो मानो मेमसाबै स्कुलाव फोरोंग्रा आइजो फोरोंगिरिफोरखौ होना होमबा मेम्स माथो बयबो मेम्स मेम्स होनलायसो गारो ना नोंना आलदा मेम्स दंबावो मा मेम्स नोंनालाय नायनि दे मा मेम्स बेखौनो गोदाव सोराव क्रास होनना सानबाय थायो बार्थडेलै नांला दिनै बे जेनिया सिदे क्रास जास बार्थडे आनसारखौ खालामसिलां नोंथांमोना आंखौ नायनानै कल होबाय ना एहे रहा नहीं जाता तड़प ही ऐसी है खदैखौ मारदों खदैखौ मारोथ' वाइ खिब्रमार खदैखौ मारदोंथ' गमारथारो खदैखौ मारथारो हार्ट जायोब्ला बिराद दुखु मोनो आरो आंना दा एग्जाम सोलिगासिनो मिथिबाय लोमजागासिनो आङो बिराद दुखुआव मिथिबाय बेबायदि मारुखौ खालामबाय थानो नाङा नोंसोर मिथिबाय फाग्ला फिसाफोर नै नोंसोर नै फाग्ला फिसाफोर बे मालायनि फिसाखौ नै फाग्लाफोर नोंसोर मिथिबाय बे मालायनि फिसाखौ लोमजालायनाय बिदि होनो सोरबा बिदि खालामो नै नोंसोर फाग्ला फिसाफोर नोंसोरखौ सुजोबगोन आं मिथिबाय फाग्ला फिसाफोर बे लोमजालायनायखौ नुवाखै नोंसोर फाग्ला लोमजागासिनो दंनो बै लोमजानानै गिदिर हस्पिटालाव थांनांगौबा फाग्ला फाग्ला बिदि खालामजायो बे भिडिअ'खौ आङो स्टेटासबो होनानै लायाखै बे भिडिअ'आ गोदोनिनो मिथिबाय बिराद गोबाव जाबाय बे भिडिअ'आ गोदोनिनो दसे सिगाङाव खिब्रमा नों मा होनामोन 16 इयार्स फार्स्ट इयारनि एग्जाम होगासिनो नामा होमबा आं उन्दैसो आब' केमसि बायदि जायाखै बैसो जायाखै बुजिनो रोङाखै होनबा गोदो सोदोबाव बबेबा फैखो गोदो होनबा बे बबे जोमानानि र' देखायगासिनो नैबे जोमानानिसो जागोनदां नोंना होनबा बे गोदोनि नालाय नैबेनि जुगनि जानो हागौ खोमा हिन्जाव जानानै सासे हिन्जावखौ बखिदों मानो होनोबा बांसिन मानसियानो हिन्जावफ्रासो आंखौ बखिखादों हिन्जाव जानानै हिन्जावखौ बखिदों हिन्जाव जानानै सासे हिन्जावखौ बखिदों सुवाद हौवा जानानै बे चेनेलखौ साबस्क्राइब खालाम मिथिबाय हौवा जानानै
हौवानि फिसानि चेनेलखौ साबसक्राइब खालामाबा मिथिबाय थाब खालामखा हिनजावफ्रा हिनजावजों गावजों गाव बुलायलागासिनो थैलायलागासिनो नागिरो मिथिबाय हौवा सासेयावनो साथाम साब्रै गोसो जाबाय नांलाय खमलाय स्टेसन माने बुलायलाग्रासो जाखाबाय मा मिथिबाय सिख्लाफ्रा ओंखायनो हौवाफ्रा एकदम मा होनो सानसेयाव डेन्स मारिनांगौ मिथिबाय आरो ओंखारनाय खानस्रिखौ हाबोफिननो नाङा होनखायो आं साबसक्राइब खालामनानै थांखा दायो नानि खिब्रमा आंनि नोंनिसिम मोनसेल' सोंनाय मानि बै जे भिडिअ'आ भाइरेल जादोंना बे नोंनि उनाव जे जाय बे सेकेन्ड लावदुमा गसंनानै दंमोन नोंनि खानायखौ बिलिरबाय दंमोन बे सेलायग्राया बबे जायगायाव दं बेखौल' खोन्थादो आरो बे सेलायग्राया नोंजों दासान्दि दं ना गैला ना मा जाखो बेखौल' खोन्थादो नोंनि नेक्स्ट भिडिअ'आव बेनि उनाव जों गासिबो हेन्डेल खालामजोबसिगोन बे मा होनो बेखौ सेकेन्ड लावदुमखौ जोंनो बिराद इम्परटेन्ट जोंनो नांथारगौ जोंनि क्रासखौ बेबायदि खालामग्रा बे सुवाद गनाय नङा सेकेन्ड लावदुम गानि थानि खालामनानै गालांदोंबा होनखायो आरो बेथ' जेबो गाज्रि भिडिअ'आनो नङा मिथिबाय आं जेबो गाज्रिबो खालामाखै मिथिबाय बेजों जेन'बा बयनाबो बिदिया थाखायो बयफ्रेन्ड नोंसिनाव गैया नामा जेन'बा आरो मा नोंसिनाव बयफ्रेन्ड गैया नामा मा गैमारथारा बे बयफ्रेन्ड गैयैफ्रा ओरै फैजोबदो गासिबो होलांजोबसै आं एकदम बावरागुरि होखोलांजोबसै आं गासिबो फैजोबदो बे गार्लफ्रेन्ड गैयै सरि बयफ्रेन्ड गैयैफ्रा नोंसोर बयफ्रेन्ड गैया नामा जाय गैया बे फैदो बावरागुरि होलांदो बुंबाय साबस्क्राइब खालामनो गोसो गैयाबा खालामनांखायाबो नोंथांमोननि बे मोनसे मोननै साबस्क्राइबार थांनायफोरजों आंहा जेबो जाया खेबसे बुंबावबाय साबस्क्राइब खालामलायदो लाइक खालामलायदो ओमफ्राय बेबायदि आं होननो हाया जाय खालामनो गोसो गैया दा खालाम बिदि होननो हाया जर जबस्थि खालाम आंना जर जबस्थि नांगौ आंनो जर जबस्थि खालाम आंना बिदिसो आं बेबायदि होननो हाया आंनो साबस्क्राइबार नांगौ आरो नांगौ दे जाबाय दे नानि जाबाय जानानै थांबाय ओमफ्राय आंबो नोंखौ ट्रल खालामाखै ओमफ्राय आंनि बे भिडिअआ ओरैनो जास्ट इन्टारटेनिं आरोना ओरैनो हासि माजाक बिदिखौ एफाग्राब साननो नांलाया आरो ओंखारनाय खान्स्रियाथ' हाबफिननो रोंखाया बे नोंनि जा भिडिअआ दा ससियेल मिडियाआव भाइरेल जाबाय बे मालाबाबो डिलेट थांखाला ओंखायनो नों बेफोरखौ इगनर खालामनानै नोंबो थांबाय थाबानो जाबाय गावबागाव लामायाव बेबायदि आरोना ओमफ्राय मा होनबावनो बिनानावनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाब्लानो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरोना मा होनबावनो आंना नै स्टुडिया बेनो आंना खिग्रा स्टुडिया आरो मा खालामबावनो गलांबाय चकटे पट्टे बल्ले भाइराल जिंदाबाद जेसेबांनाखि भाइराल जागोन जों भिडिअ बानायबाय थागोन चकटे पट्टे बल्ले भाइराल जिंदाबाद जिखुनु जे जाबाय आरो नोंथांमोना बुजिग्राफ्रा बुजिखासिगोन भिडिअखौ आं बावनो फोजोबनोसै